जों दिनै अ जागायाव मा कुथुमलायमानि कारन हिंखाय जों थांनाय 24 तारिख थांनाय मासनि 24 तारिखआव एडिसिआव ग्रेटार टिप्रालेण्ड बिल तिसाका आबो जों थांनाय चंमारिनि सिगाङावनो जों जनगण रत्न कक रजाक जेफ्रु नरक जोंनो एडिसिआव रहरका हिंखाय एडिसिनि पुइला अधिवेशनावनो जों कक तिसानाय होनो जों लोकुरकनो कक रजाक आबनि बागैनो थांनाय 24 तारिख बाय 25 तारिखआव हिंखाय एडिसिनि पुइला अधिवेशन हिंखा आ अधिवेशननि पुइला सालनो जोंनि ग्रेटार टिप्रालेण्डनि प्रस्ताब तिसाजाखा ताय आबनो 25 तारिख हिंखाय अब बिल पास जोंनि थांखा अब जतनि सापोर्ट बाय मेजरिटी पिपलनि मेजरिटी जे एमडिसि रकनि सापोर्ट बाय खालाय अब बिल पास जोंनि थांखा बनि यागुलो जों नखा गोबां मेडिया रग जेमन आमरा बांलाय रक आबनो विरोधिता खायै बरक सांबादिक सम्मेलन खालायखा बरक गोबां बिखुब मिছিল खालायखा आबनो कारिबो जों नखा आईपीएफ तिरक बहायनो ग्रेटार टिप्रालेण्ड विरोध खालाय गन्दा सराव जे मिছিল खालायलायमानि जों नखा जों आबनि प्रतिबाद आबनो केबेङै जों दिनै अ जागाव ताबो बिखुब जों बाहायनो खालायलायनानै थाङै दङ तामनि बागै हिंखाय जों थैनानै राजि दङ तब फानो जोंनि ग्रेटार टिप्रालेण्ड जों आबनो कासुरनानै रेगलाक जों जेसेखापनो ग्रेटार टिप्रालेण्ड जों सक्सेस खालायो चिनि दफानो फियकनाय होनै जों समायताङै फिल नंखरजाक आबनि बागैनो जों ताबो वाते पान्ते हियावै दिनैनि हाय साल जों आबनि प्रतिबाद खालायै चिनि खादुमानि मिছিল जों खालायै दंलायो ताबो अब सुल मान्दै पुलिनपुरनि बर' रक्सिमनाबो जतया जे मानजाक साक जों कायसा अब जोंनि जे खादुमानि फुनुकनानि बागै जों अब যখন আমরা বাঙালি রক প্রতিবাদ খালাইখা বংনি যে ইউটিউব নুখা হাंखायनो जों आबोनि टाइमजोंनो जों जतनो आसुक लायै कक्साब लाइखा 7 तारिख जुलाइ 2021 नि साल जों कायसा बिखुब मिছিল खालायलायनाय होनै ओंखाय आबो जों वानसुक लायमानि कोनो कायसा जागाव सोल मान्दै पुलिनपुरनि बिसिङाव खालायमा जागाव खालायनानै हिमानि सुबिदा जागा करिनि बागै जों दिनै अर खुमुलुंनि अ सिन्डिकेट मा खालायखा आं सुनाचरन देव बर्मा तिप्रा मथानि भाइस चेयारमेन